लोगोफोर आरोबाव दिनै मोनसे फिन भिडिअ खनसे आरोबाव लाबोफिननाय जादों। दिनैहाय बिथां गोबिन्द बसुमतारिया मा होनदों? दिनैहाय सुबुं गौमा होसिख्रावनायजों जेबो जाया होननानै बुंदों। मानो? नों नोंनि बेकग्राउन्डखौ नाय। सानसे समाव नोङो राजा लामा गाथेनाय न' बड'लेण्ड नरेसआव नोंथाङाबो बाहागो लाफानाय मानसि, आरोबाव दिनै गोबां रोखोमनि आर्म स्ट्रागोलावबो नोंथाङा मावबोनाय। नोंनो बुंदोंमोन दिनैनि दिनाव नाङाब्ला होसिख्रावाबा दिनैनि दिनाव रावबो नोंनो ओरैनो जासिनानै होआ। बे रावा सोरनि? नोंनि मिस्टार गोबिन्द बसुमतारि। नोंनोथ' बुंदोंमोन सानसे समाव राजा लामा गाथेनाय समाव। सोर बुङोमोन? सोर फोरोंदों बेफोरखौ? राजा लामा गाथेनो सोलोंनाया, आर्म्स हमनाय सोलोंनाय, हाग्रायाव थानाय सोलोंनायफ्रा सोर फोरोङा? दे बुं गोबिन्द, नोंनाव आं सोंदों। हाग्रायाव थानायफोरखौ सोर फोरोङा? नों। लामा राजा लामा गाथेनायखौ सोर फोरोङा? नों। बेखौबो नोंनो फोरोंदों। दिनैहाय होसिख्रावनाय गैयाब्ला जेबो बुस्थु ओरैनो मोना। नोंनो मिथिगौ बेखौ। सालाय बिजौआव नोंनि सालाय बिजौआव फैयो बेखिनि खोथाया नोंनाव। खिन्थु दिनैहाय जों सार रन्जन दैमारिखौ मोननो थाखायथ' दिनैहाय जों होसिख्रावदों। आरो बे होसिख्रावनायनि गेजेरजोंसो दिनै माखासे खामानिया जानानैबो फैदों। दिनै नोंथाङा मा होनदों? होसिख्रावनायखौ, बे होसिख्रावनायजों जाबजों जेबो मुलाम्फा जाया होननानै बुंदों। मानो जाया? नों दिनैहाय बबे गादियाव जिरायनानै दं? बे दिनैहाय बे सरकाराबोथ' UPPLआबोथ' सानसे समाव राजा लामा होबथेनायाव इउजि ब्रह्म बिथाङानोथ' दङ। इउजि ब्रह्मनि बिथांनि खाथियावथ' नोंनोथ' जिरायोमोन। जेब्ला BPA बा सरकाराव जिरायो अब्लानि समाव नोंनोथ' राजा लामा गाथेनायाव गामसा गाननानै आर'नाइ जि लानानै लामा गाथेनाय, धरना होनाय, उदालगुरि बायदि धरना होग्राया सोरमोन? सोर सिगां बाहागो लाग्रा? गामसा गाननानै आर'नाइ लानानै नोंथाङानो राजा लामा गाथेयोमोन। मानि थाखाय गाख्र'दोंमोन? बेखौ सोर फोरोंदों? नों फोरोंदों बेखौ। समस्त बर' रायजो राजानो फोरोंनाया नों फोरोंदों दिनैहाय। दिनैनि दिनाव पान्जाबफोर बायदियावहाय, पान्जाब बायदियाव आबादारिफोरा बेसेबां होसिख्रावनानै बेसेबां आन्दलन खालामनानै बिथांमोना गावनि डिमान्डखौ फुरा खालामना लानो हादों। दिनै जोंनि बे जायगायाव होसिख्रावनायखौ नों मा होनदों? जेबो लाब गैया होननानै बुंदों। गाबोन जुदि नोंनि एगेन्स्टआव रायजो राजाया जुदि गासैबो ओंखारोब्ला नों गोबिन्दआ बे महर थानाय नङा आरो नोंनि गादिया थानाय नङा। मिथिबाय? नोंथाङा आरोबाव मा होनबावदों मिथिबाय? फेक्सननि खेथ्रआवहाय नोंनि गोसोआव एफाराब हांगार बायदि गोसोमना, एफाराब लेथ्रा गोसो दङना नोंनावहाय? जों ndfbआ, आफादा माबा मोनसेनि थाखाय जोङो पिस एकर्ड खालामबाय। गोजोन जय, नोंसोरनोथ' ज' खालामदों, नोंनोथ' ज' लिंहरजोबदों। दिनैहाय बे सागान हैनायावबो सागान होबाय, मोनसे पिस एकर्ड जानानै फैबाय। दिनै बावहाय नोंथाङा मा बेलाइनजों लांबाय थादों? मा रन्जन दैमारिनिल' खोथा ओंखारदों बावहाय? माबोरै रन्जन दैमारिनिल' सेंग्राफोरल' बावहाय धरना होनायावहाय दङ होननानै बुंदों? कर'ना बेरामनि थाखाय बेफोरखौ जों मानिनानैसो जों लिंहरबावाखै। नङाब्ला जों चिरांनिफ्रायबो सौहैयो। नों मा सानदों नोंलाय गोबिन्द? चिरांनिफ्रायबो सौहैयो। खिन्थु दिनैहाय नोंथाङा बे फेक्सननि खोथाखौ दिनै आफादा डिसबेन्ड जाबाय, मा जाबाय, बे खोथाखौ दा बुंलाबाय। फेक्सननि खोथाखौ डिसबेन्ड जानायाव नोंथांमोना जोंनो मा हरदों? मा होदों जोंनो? फैनाय समाव जों आर'नाइ गांफा गांफाल' मोनबोदों। जोंनि सेंग्राफ्रा बेफोरबायदिल' मोनबोदों, जेबो गैया। नोंथाङा एसे साननानै नाय। फेक्सननि बेलायाव नोंथाङा जानला मानला खोथाखौ दा बुंलाबाय। नोंथाङा जानो हागौ हारिमु बानस' बिथांमोननि जुनियर उन्दै गथ'खाय नोंथाङा बिसोरनि खोथाखौ नोङो हजम खालामनो हायाखै। बे खोथाखौ बुङो, आं हजम खालामनो हायाखै। बे खोथाखौ बुं नोङो। हजम खालामनो हायैनि जाहोनावसो नोंथाङा बैखिनि खोथाखौ
बुंदों थेवबो हजम खालामनो हायाब्लाबो बेबायदिखौ दा बुंलाबाय नङाला नोंनि गाद्दिया गोमागोन आरो नोंसोर गिदों दिनैनि दिनाव नोंथांमोना गिदों 27 तारिख खालि नोंथांमोना गिदों रन्जन दैमारिखौ लाबोना होफैनो हायैनि थाखाय आरो केसनि खेथ्रआव मा होनदों न'खरनि मानसिफोरासो बाहागो लानांगोन होननानै बुंदों दिनै न'खरनि मानसिखौ बाहागो लानो होदों नोंथांमोना माबा मोनसे मोजाङै खोथा बुंहैदों नामा न'आव थांनानै जे नोंसोरो थाबायदो जों खालामनो हानाय नङा जाखिनि खरसा थाङो जों होगोन दे बेखिनि खोथाखौ नोंथांमोना मानो बुंनो हाया आं दहायबो मोनसे भिडिअ खालामना आपल'ड खालामखांबाय खिन्थु दहायनि आं दाबो हगारगोन आं बेखौ दिनै नोंथांमोना हायोब्ला 15 लाखसो न'खरनो केसनि नामावहाय हैना हैलाय नों मानो हाया नोंथाङा दिनै मानो हाया नोंथांनि आखायाव दिनै गासैबो पावार पुलिस गासैबो धन सम्पति एभ्रिथिं नोंनि आखायावनो दिनै बिटिसिनि खुंथाया दङ मानो होनो हाया नोंलाय मा हिसाबाव होनो हाया रन्जन दैमारिया सानसे समावहाय एनडिएफबिखौ माबा मोनसे साननानै बर' रायजो राजानि खोथाखौ सिन्था खालामनानै साननानै बियो दिनैहाय आफाद मोनसे खुलिबाय दिनै नोंथांमोनाबो बावहाय बाहागो लाफादों जगदान होफादों नोंथांमोनाबो खामानि मावदों आफादनि जानानै बर' रायजो राजानि जानानै नोंसोरो खामानि मावदों दिनैहाय रन्जन दैमारि सारखौ मा हिसाबाव नोङो बर'नो गोसो गैया मानो दिनै आयेननि खोथाखौ होनोब्ला आयेना नोंथांमोननि आखायाव 25%आनो नोंथांमोननि आखायावनो थायो दिनै स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गोजौ गाहाय गासैबो बिजेपि जुग दिनै बिजेपिया रन्जन दैमारिखौ दे बिथांखौ मा खालामनानै रिलिज खालामनानै होदो होननानै बुङोबा हायो मानो हाया नोंसोर बुंना जेसेबां एनडिएफबिनि लिडारफोर दङ बिथां ओरैबो फेरेंगाबो दङ नों थाबाय सावरायग्रा थाबाय गुबुन आरो लिडारफोर दंबावो भुपेन बर' बिबो थाबाय बिसोरबो बुंनो हायो मानो बुङा दिनै बिसोरो माखौ गिदों बै लिडारफोरा भुपेन बर'मोन बायदिया फेरेंगामोन बायदिया एनडिएफबिनि रन्जन दैमारिखौ फाउन्डार लिडार होननानै जुदि सानदोंब्ला नोंथांमोना बावहाय बिजेपि सरकारखौ स्टेट गभर्नमेन्टखौ एसेब्लाबो बुंहैगोन अनलि एसेल' बुंबाथ' जानाय नङा लोगो मोनबानो बुंनांगोन नोंथांमोना बेखौबो मावाखै बेफोरबायदि खामानिखौबो मावाखै नोंसोरो जायनि जाहोनाव दिनै नोंसोरखौ जोङो बुंबाय थानो गोनां आं इउटुबाव फैयामोन आं बेफोरबायदि खोथा बुंफेरनो गोसो गैयामोन दिनै नोंसोरखौ आं बुंनो लाजिदोंबो मानो दिनै गबिन्दनि खोथायाव आं बुंनो थानो हायाखै गबिन्द बिथांनि खोथा बुंनायखौ खोनानानै नुनानै खिन्थु आं दिनैहाय बिदिखौ बार खालामनायनि जाहोना गबिन्दआ जानला मानला खोथाखौ बेफोरबायदि खोथाखौ दा बुंथों नोंथाङा जुदि मोनथियाब्ला रन्जन दैमारिनाव मोजाङै सोंनानै नाय हारिमुआ सोर आरो बानस'आ सोर नोंसोर सोंनानै नाय नोंजों थाफानो मोनाखै बानस'आ हारिमुआबो नोंजों थाफानो मोनाखै नोंसोर दिनैहाय आफादनि खोथाखौनो लानानै नोंसोर दिनैहाय जोंखौ फोरोंदों नोंसोरो हाग्रायाव थानानै आन्दलन खालामनांगौ हाथियार हमबासो आर्मस हमबासो दिनैहाय जोंनि जा थांखि बेफोर जाबोगोन होननानै नों गबिन्दआ जोंखौ फोरोंग्रा बेफोरबायदि बुंनो आरो आर्मसजों जाथाराब्ला गणतान्त्रिक भाबै जोङो राजा लामा गाथेनांगोन होननानै फोरोंग्राया सोर नोंनो फोरोंग्रा बेखौ रावबोथ' फोरोङा प्रमदा जोंखौ फोरोङाखै गबिन्दआ फोरोंदों जोंखौ राजा लामा गाथेनायाव खारन फोरोंनायानो जाहैबाय बिथाङा बै समाव इउपिपिएल आरो आबसु आरो ओमफ्राय एनडिएफबि progressive बिथांमोना जयैनो बिथां गबिन्दआनोथ' बाहाग लाग्रामोन बियो दिनैनि दिनाव आन्दलनखौलाय आन्दलननि गेजेरजों जेबो जाया होननानै बुंदों आं दिनैनि दिनाव गबिन्दखौ मा होननानै बुंगोन बिथाङा बे गाद्दिनिफ्राय ओंखारनांगौ रिजाइन होनांगौ एनडिएफबिनि मान सन्मानखौ सेस खालामदों बियो दिनैनि दिनावहाय एक्स एनडिएफबिफोरखौ जेसेबां एक्स एनडिएफबिफोर दङ माने असनमान खालामजोबदों बियो दिनैहाय आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंनो गोसो गैयामोन गबिन्दआ दिनैनि दिनावहाय बिटिसि सालायनो हानायनि जेबो गियान गैया बिनाव
रायजो राजाखौ दिनै बुंनो हानायनो रायजो राजानि सिगाङाव मोनसे खोथा बुंनांगौ गियान गैया अगियान जालांबाय बियो दिनैहाय थ' आं भिडिअखौ गोलाव खालामब्ला गोजोन्थों।